ताजमहल आगरा जयपुर मोनुमेंट मैग्नेट गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बरनाय जाबाय ओमफ्राय थांनाया थांदो फैनाया फैदो आरो ओरैबायसा मानसि मायाव फैदो जोङो लटास टेम्पल लटास टेम्पलाव फैदो जोङो दिनै ओरैबायसा भिर भार इयाव थारमाने खानसेयाव 10निफ्राय 12,000 मानसि फैयो नै अब्ला सानना नाय बेसेबां भिर भार नोंथांमोना नुनो मोनदों नाय बेफोरथिंबो ओरैबायसा भिर बापरे बाप लटास टेम्पला मा बुस्थु थोदो बिदिब्ला नोंथांमोननो खोन्थागोन बेनि हिस्ट्रिनि बागैबो गासैखौबो नायलांदो लोगोफोर बे जा लटास टेम्पल ना बेनि जा फेबुलास स्ट्राक्चार बा आनकमन स्ट्राक्चारनि थाखायनो देश विदेशनि मानसिफ्रा बिराद नायनो फैयो आरो बेयाव बेनि जा फेबुलास स्ट्राक्चार बेनि थाखायनो बिराद फेमास आरो बेनिफ्राय बेनि जा नुथाय बे टेम्पलनि जा नुथाय बेयो थारमाने लटास बायदि आरो पदुम बिबार बायदि बेनि थाखायनो बेखौ थारमाने लटास टेम्पल होनना बुंनाय जायो गाहायै बेयो बाहाय धोरोमनि सुबुंफोरनि मानसिफोरा फालियो आरो बाहाय धोरोमनि गाहाय मन्त्रआ बेनोदि इसोरा सासेल' आरो बेनिफ्राय गासै नोंथांमोना जा बिथिं पार्क सार्क नुनो मोनदो बेफोर गासै 30 एकर्स दङ बाहाय गोजान थाबायलांनांगौ आरो नोंथांमोननो खोन्थिगोन बेखौबो मन्दिरखौ खोन्थिहैगोन गासैखौबो खोन्थिगोन आं जा हायो जा माबाय नायलांबाय खिन्थु बेफोरथिं थाङो आरो ना बन्द गोजा बेफोरथिं थांनो होनायबा मोजां जागोन लोगोफोर एक्जेक्ट नायलाय लटास फ्लावार बायदि ना जोबोद मोजां आरो गोजाननिफ्राय जोबोद मोजां नुहुरो थांगोन इथिंबो एसे आरो थाबायलांबावनांगौ बेनिफ्राय बेखौ बानायदोंमोन 1986 बानायदोंमोन नङा मा थारमाने बेखौ टुरिस्टफोरनि थाखाय अपेन खालामदोंमोन आरो 1986 आव डिसेम्बर माहायाव इनफरमेशन सेन्टार आरो माबा दङ नायनांगोन इखो मा दङ बा एक्चुअली हा खिन्थु इयाव माबा गैया नो फटोग्राफी इनसाइड खिन्थु इयाव बन्दनो आरो फटोग्राफीनि थाखाय मिथिला आरो सोरबा सिङाव थांनानै मानासो खालामबावगोन ना माबा बेवहाय सिङाव थांना फैखांबाय आरो इनिफ्राय इयाव थारमाने बाहाय धोरोम बे लटास टेम्पला सोरनिबा थारमाने माबानि नङा आरो बेबायदि थारमाने जेरै हिन्दु धोरोम बा मुस्लिम धोरोम बा ख्रिस्टान बेफोरबायदि रावनिबो नङा थारमाने बेयो मोनसे भगबाना मोनसेल' बेफोरबायदि मोनसे धोरोम जायनि नामानो जाबाय बाहाय धोरोम जायनि मथेबा थारमाने बिनि माबाया थारमाने बे धोरोमनि मेन माबा मन्त्रआ बेनोदि थारमाने इसोरा सासेल' आरो बेवहाय थारमाने मिउजियामफोर बायदि आरो बाहाय धोरोमा माब्ला फर्म जादोंमोन सोर फर्म जादोंमोन माला इस्टाब्लिश जादोंमोन बेफोरनि बागै दङ आरो पुरा बे लटास टेम्पलफोरा माला इस्टाब्लिश जादोंमोन बेफोरनि बागै मोनसे मिउजियाम रखम आरो खिन्थु सिङाव एकदम थारमाने स्ट्रिक आरो माबा लांनो थाखाय केमेरा लांनो थाखाय लोगोफोर सिङाव जा आन्डारग्राउन्ड ना बे बहुत गिदिर थारमाने फिसा नङा आरो ओमफ्राय सिङाव भलन्टियार्सफोरबो थायो बिसोरो बुजायना होयो आरो बरियाखौ जुदि नों बाहाय धोरोमनि मायबाफोर जुदि डाउटफोर दंबा सोंनो गोसोबा सोंनो हायो गोबां भलन्टियार्सफोर दङ सिङाव आरो बहुत गिदिर सिङाव एरिया बेनिफ्राय बे धोरोमखौ थारमाने बाहाउल्लाह होननाय सासे मानसिया दिहुनदोंमोन आरो बेफोर पुरा थारमाने खालि जायगा बेफोर ज'नो माबानायमोनबा बारा भिर जानाय नङामोन खिन्थु इयावदि माबा नालाय साइडथिंदि थांनाया नालाय इनिखाय भिर भारा बारा जादों आरो इयाव जन्था सोनो थाखायनो इफोर आरो बेगबो निजा निजा थारमाने बे जन्थाखौ सोना मायाव गालांगोन थारमाने बेवहाय थांनो जन्थाखौ सोना गालांनांगौ आरो नुदोंना इयो बे र' सोनानै मायाव लांफानांगोन ना इखौ माबानांगौ मायाव गालांदो इखौसो नांगौ आंनो चले आप लोग जूते चप्पल थैले में डालिए आगे जमा कीजिए ठेले डाल के कहाँ रख देना है आगे जमा कीजिए इसको खाना नहीं आना सुनसी क्या हो गया कहाँ रखना है जूता आगे आगे
अगर एक साथ है एक बैग में बनाइए एक टोकन में जमा कीजिए आगे देख भी तो लेता है साइड यहाँ पे फोटो लानांगौमोन खिन्थु हा मायाव लागोन दा फट' दा मोनाबा लागोन नामा नोंथांमोना दा जा नुबाय दोङैनो आरो लटास टेम्पोला बेनिफ्राय इयाव गासै 9टा पेटल्स दोङो आप जितनी देर चाहे अंदर प्रार्थना दुआ और मनन कर सकते हैं। यहाँ सभी धर्म के लोग प्रार्थना दुआ और मनन करने के लिए आते हैं। आपको कुछ भी जानकारी चाहिए बहाई धर्म या बहाई हाउस के बारे में, हमारे एग्जिट गेट पर वॉलंटियर खड़े होंगे, आप उनसे अपनी मातृभाषा में पैम्पलेट ले सकते हैं। अंदर फोटोग्राफी और वीडियोग्राफी मना है, जो कि अपने फ़ोन को साइलेंट अथवा स्विच ऑफ कर लीजिएगा। अगर कुछ भी जानकारी चाहिए, अगर आपके पास थोड़ा और समय कुछ और जानकारी चाहिए बहाई धर्म या बहाई हाउस के बारे में, हमारे टेम्पल के ठीक सामने सूचना केंद्र है, आप वहाँ पे जाकर जानकारी ले सकते हैं। माता पिता से विनम्र निवेदन कि अपने बच्चों का विशेष ख्याल रखें, शोरगुल या हल्ला करते हैं तो उनको निकास द्वार पे ले जाएं, प्रार्थना की स्थिति को बनाए रखें। धन्यवाद। बाह्य उपासना मंदिर में आपका फिर से स्वागत है। लोगोफोर भिडिअ बानायनो मोनामोन थेवबो सिरि सिरि बानायबाय आरो बेवहाय गासै 2500 जग्राफोर दङ आरो बेसो आरो 2500 मानसि आरामै जनो हायो सुइमिं पुल फैसा गारसोदो खुलुमनानै गारो थारमाने बहुदानो ओमफ्राय नै हाखराबो इफोरदि गासै 9टा दङ आरो बेनिफ्राय नै पेटेल्सआबो गासै 9टा नै इफोरदि ज' पेटेल्स दङ बेबो गासै 9टा ओमफ्राय नै हाखराबो 9टा आरो बेनि गासै दरजायाबो 9टा माबायदि मोनखो नोङो मोजां ना डिजाइना मोजां आरो इ डिजाइननि थाखायनोथ' बिराद फेमास खारन इयो आनकमन थारमाने बिराद आनकमन कनस्ट्राक्शन बा खोन्थालाया ओइ नङालाय खासिया गारबाय मा बिना गारनाय हा मालाबाबो बिनायखौ खोन्थाजाया दे जागोन दे होमबालाय थुदो लोगोफोर सिङाव भिडिअ बा फट'ग्राफि लानो जेबो एलाउ गैयामोन बे मोनसे प्रे हाउससो नालाय जास्ट बेवहाय सिरियै जनानै नोंथाङा प्रे खालामनांगौ आरो फट' सेसन हा फावसे बावदो नों एक बार तो बनता है शर्त लगाइए लोगोफोर जोङो लटास टेम्पोलनिफ्राय ओंखारबोफिनबाय जुदि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनोब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो कमेन्ट हर लाइक हर जुदि मायबाफोर मिथिनो लुगैब्ला प्लिज नोंथांमोना सोंहरनो हागोन 20 टाकायाव खिन्थु इमान मोजां फ्रेश फ्रुइट मोनदों आरो ना जुइसफोर लोंस्लायस्लाय इ मा बुस्थुलै तरबुज थालिर मोनसेयाव सेमफ्रेम ओमफ्राय नै जाबाय थाइसुं मैदुफुल बेनिफ्राय नै माबाबो दङ कमला बुरजायैनो मोनसाबदों आरो खिन्थु बरिया टेस्ट ना टेस्ट नङा हा